अखायानो हागासिनो दाबो अखायानो गानो रोंला जोंनि जा हाय लोगोफोर खुलुमबाय नोंथांमोनखौ आंनि गामियारि सिख्ला चेनेलाव बरायना बावहरनाय थाबाय दामानि बिराद अखा हागासिनो आरोना ओमफ्राय न'आवबो रावबो गैया आरो जोंहा आं हारसिंसो दोङो न'आवबो रावबोआनो गैया माने माइ गायनो थांदों आरो दिनै जोंहा माइ गायदों आरोना ओमफ्राय दिनैनिफ्राय फार्स्ट माने गासैखौबो गायजोबाखै माने बोरिनि खान्था गायदों आरो दा माने अखा हाबाय थादों होनबाबो जेनेबा बोरियाव बारा दै जायाखै आरोना दंग'फोराव जादों आरो ओमफ्राय दंग' खाथिनि हाफोराव जादों गोथौ हाफोराव जादों ओमफ्राय गोजौआ जायाखै नालाय बेखायनो गोजौआव माइ गायदों जोंहा दिनै फार्स्ट ओमफ्राय साननैसो लागोन खोमा ओमफ्राय आङो दा हाजिरा खासे दोङो बाजै ओमफ्राय इनोनो ओंखाम संनि दा हारसिंसो ओमफ्राय दा मा होनो अखाबाबो लाइन थाङाखै आरो दिनै ओमफ्राय दाखालि बेयानो गैयामोन लाइनानो गैयामोन साननै नामा लाइन गैयामोन बेनिखायनो आं भिडिअबो नायाखैमोन आरोना ओमफ्राय आङो दिनै भिडिअ स्टार्ट खालामफिनबाय खानायाबो सिजोब्बाय अखा सिजानानै ओमफ्राय आं दायो ओंखाम ओंख्रि संनो जगार लानोसै नायलांबाय थानो नोंथांमोना इन्टारेस्टेड लाइन भिडिअखौ जोबजासिम खर'खौ इदि खाना लाबाय आं इमान सिबाय सिना खानाया मोनामसै न' ओमफ्राय आरो इमान अखा हागासिनो हिफोरानो रानाखै दालासिमबो आंना ओमफ्राय सुखुवाखैबो आङो ओमफ्राय लेथ्रा हिया माखासे जाजोबनानै दोङो जा लामनोनो जायगा गैया मायाव सुनानै होनो ओंखायनो ओमफ्राय आङो ओंखाम जाखांबाय आरोना फुंनि ओंखाम गोजां फान्थाव भाजामोन ओमफ्राय आं गय जानोसै सुपारिसो गयाबो हाथाया गोमो गोमो जालायलायबाय होनना जायो जायो ओमफ्राय दायो ओंखाम जानहोलांनोसै जोंहानि जोंनाबो मा लेथ्रा जाना दङ बेयाव दालिखौ जानना होबाय ओमफ्राय बेथिंजाय ओंखामखौबो जानना होखाबाय भाजाखौसो मा संगोन दा जागासिनो आङो आलुखौनो फ्राय खालामना होनि नामा हो गैया नै आलु भाजाया आंनिया नै बेथिंजाय दालियाबो मोनबाय आंना दालियाबो मोनबाय ओमफ्राय भाजायाबो मोनसिगोन ओमफ्राय दायो 12थासोआवसो फैगोन आरोना इसोरो सालांनो इसोरनो फैगोन दंग'आ बिराद दै जादों बेनिखायनो आं थांनो बासिदो नङाबाथ' थांनो हायोमोन देसन बे दंग'आनो बारनायानो एसेबां दै बा आंथ' थब्ल'लांगोन खोमा बेखायनो थाङाखै आङो इमान अखा हाबाय थादों इमान बायोलै गिसि गिसिनो न' माइ गायनाय सायनायखायनो आं थाङाखै ओमफ्राय नै अखाया दाबो गाला जोंनि जा बा रागासो नांखाग्रा जाबाय आं अखाखौनो नैथिं न'नि अबस्थाया नायसन नैबे गोसोम गोसोमा इमान माखासे सिरिजोब्बाय नै सानिफ्राय माथियाथिं होबाथाय बिदिनो जायो खोमालै ओमफ्राय न'फोराबो बायजोब्बाय नायदो नै एरेखौ हानि न'बाथाय बिदिनोखा आरो न' बाङाय अखा हाबाथाय गिसि गिसि सिजोबनानै सब बेरे हामा जाजोबदो ओंखाम ओंख्रि मोनजोबखाबाय आरोना ओमफ्राय दायो बिसोरो फायबासो साहा फुदुंनोसै नङाबा डाबल जायो आरोना दा फुदुंनानै दोनबा गुसु जाना थागोन आरो बिसोर फायबाथाय आरो जेन'बा फुदुंफिननो गोनां जायो आरोना ओंखायनो बिसोर साखादोंसै ओमफ्राय फुदुंनानै हरखानोसै लाल साहाखौ रावबो गैया गासैबो गैया दायो जना मबाइलखौबो लानोसै आरो आरामसे ओमफ्राय बेयाव पार्टि बना आरामसे जनानै थानोसै आङो गान्दुबो लानि र' गान्दुआ एक्सुवेलि इयाव रावबो थाया आरोना ओमफ्राय बिदि जाजोबनानै दङ आंनि मिसिङाबो इनो हामा जाफिनलायबाय मिसिंखौनो फाहामबाबो हामा जाबाय थायो मानो बायदि जाखो बिजियानो माबा इयाव नांग्रा जालायबायलै ओमफ्राय नै दा मियामोन आरो मिसिं लानानै फैबावदों उस्रा कम्पानिनि ए देख' दाखालिल'सो बायनानैनो आरो मानो गंसे लाबोदो सानदों नामा मानो बायना लाबोआखै आरोना मोननायसोमोन माने NGO निफ्राय मोनदोंमोन आरोना माने जोङो क्लास लादोंमोन आरो सिगाङो माने थांनाय बोसोराव लादोंमोन आरो क्लास NGO माने काटिं क्लास फ्रियावनो फोरोंबाय थायो आरोना इयाव तामुलपुरनिफ्राय सोरबाफोर लानो गोसोबा लाहैबानो जाबाय NGO बेयाव हरसकनि सिगाङावनो दङ आरोना ओमफ्राय बेयाव लादोंमोन जोङो क्लास थांनाय बोसोरावनो लादोंमोन ओमफ्राय दायो बयनोबो माने 50 जोनानो आरोना 200 जननि गेजेराव 50 जननोल' माबाखौ होदो आरो मेचिनखौ होदो मानो होदो होनबा माने जाय जेनेबा क्लासखौ रेगुलार खालामदोंमोन ओमफ्राय मोजाङै खालामदोंमोन जेन'बा बिसोरनो होदो आरोना मेचिनखौ गंसे 50 जननो होदोंमोन ओमफ्राय आंनो जेनेबा आंनो खिथायाखैमोन आरोना आं मिथियाखैनो खामोन मेचिन जे होगोन होननानै जायखिजाया बायद' आंखौ लिंहरदोंमोन आरोना गाबोननो फै 10 बाजियाव होननानै ओंखायनो आं थांदोंमोन 10 बाजियाव ओमफ्राय आङो मोनहैनानैसो मिथिबाय आरो 50 जननो मेचिन होगासिनो होननानै ओमफ्राय आं सानदोंमोन 50 जननोल' होगोनबा आंथ' मोनखाया ओरै सानदोंमोन आरोना
बिदिनो 50 जननि गेजेराव आंबो दङमोन आरो आंबो मोनबाय दा ओमफ्राय बिराद खुसि जादों ओमफ्राय बायद'नि थाखायसो मोनदों आरो ना बायद'आ फन खालामना लिंहरनायनि थाखाय मानो लिंदों होनबा ओमफ्राय आङो जेनेबा क्लासाव बिराद मोजां गोसो होदोंमोन आरो ना बे टाइमाव आङो थांनाय बोसोराव आरो बे टाइमाव आं बिराद सोलोंनो गोसोखामोन काटिं क्लासखौ ओंखायनो ओइदिन 15 दिनसो थांनानैसो मोनदोंमोन आरो ना जोङो माने जोंनि बायद'खौ फन खालामनानै खिथाहरदोंमोन आरो जेनेबा जों एडभान्स लागोन होननानै एडभान्स लानायनि थाखायनो 15 दिनानो थांखादो जेन'बा थांनायनि उनावसो जोंखौ फन खालामना लिंहरबाय ओमफ्राय लिंहरनानै जों थांबाय आरो ना 15 दिननि उनावसो थांनानै जोङो क्लासखौ लादोंमोन ओमफ्राय बे 15 दिननि उनाव मास मोनसेयाव लोगोसे 15 दिनल'सो थाबावगोन न बेनि गेजेरावनो थादों आरो सानसे साननै बन्द'आ होमबाबो जेन'बा आं बिराद सोलोंनो गोसोखामोन ओमफ्राय बायद'आ मिथिदों आरो ना मान थाबनो रोंदोयो जालायलायदों फोरोंनाय बायद' आरो ना ओमफ्राय बिसोर मिथिगोन ना सोर मोजां माबायदि सोलोंदों सोर मा बेसेबां गोसो होदों जेनेबा फोरोंग्रा मास्टारासो मिथिखायो नालाय ओमफ्राय बिसोर फन खालामनानै बयखौबो लिंहरदो आरो ना स्टुडेन्टफोरखौ 40 जन ओमफ्राय एनजिअनिफ्राय माबा सिंगोल गंसे होबाय बेनि सिगाङावनो सार्टिफिकेट होजोबदोंमोन जोंनो बे सार्टिफिकेट होखांनानै ओमफ्राय दायो मिसिन गंसे होदोंमोन ओमफ्राय आं मिथियाखैमोन आरो ना मिसिनबो मोनलायलायगोन आङो मोनगोन होननानै ओंखायनो बायबायमोन आरो आङो गंनै जाबाय होमबाबो आंनो नांगौ मोननाय मानि गथायखौबो नांगौ आंनो मोननै सिलायगोन आंनियाव खेबसे सिलायलायाव खेबसे सिलायलाय बिराद गोसा बुंनो गोनां जादों आरो ना माबायानो जेनेबा अखा हाबाय थादों नालाय ओमफ्राय आरो लोगोफोर नै ओमफ्राय आंबो दायो साहा लोंनोसै बोरमाना गांखो हानना लानानै जे नेंखाबाय नायो बेखियानो दङ जालायलायगोन ना दान्दाखौनो थिखोनो हायाखै इयावनो हानोनो हायाखै आखाइफोरानो कमप्लिट जाबाय खान्थाल गोमोन मोदोमसोदो खान्थाल गोमोन मोदोमदो माथो मोदोमदो नायनाव देखो ओइला थाइसे मोनना दोङो दायो आइ फैबाथाय जमा जानोसै आरो बुरनानै आं बुरालै थाना जानो गोसोमोन लाइनाबो गैला थांलायबाय आरो अखा हाबावगोनसो लोगोफोर दिनैनि भिडिअ बेसेबांसो माबायदि मोनखो नोंथांमोना अननानै कमेन्ट बक्सआव खोन्थाहरदो आरो लोगोसे लाइक कमेन्ट शेयार खालामनानै होदो बाय बाय लोगोफोर लोगो मोनफैगोन नेक्स्ट भिडिअ